रांचाकनि ताकुक तै बुकुक सं जों जत साइमानो थांनाय 2018 विधानसभा इलेक्शन सिगां जोंनो गोबांमा बीजेपी कक रिमानि कायसियाफोरनो कक नारगलिया बरक सामानि एडिसिनो डाइरेक्ट फान्ड रिनाय एडिसिनो मुर पावरिनाय आबो खायजागलिया 125तम कन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बिल पास खायनाय पास खायजागलिया हाई लेवल मॉनिटरिंग कमिटी होम मिनिस्ट्री आंद्र खायजागमानी आबो 90 दिन बिसिङावनो आपने रिपोर्ट पेश खायना कक आबो खायजागलिया एडिसिनो टीटीसी खायनाय त्रिपुरा टेरिटोरियल काउंसिल आबो खायजागलिया एडिसिनो 8,000 कोटी 8,000 करोड़ रां रिना हमनी आबो रिजागलिया आबनि बागै कक हामखाम सागै बर कायसाफा कक नादगलिया पार्टी Ipft नो बर दुर्बल खायखा ब सेस खायखा आबनि बागै फारिजतनो असिखाना जों मानै जों बुजिना दरकार जों वानसना दरकार आबनि बागै फायदे जों जतनो फाइनाय 2023 नि विधानसभा इलेक्शन 16 तारिख फेब्रुवारियाव जों जोंनि बुबाग्रानो चुबानाय बुबाग्रानि नेतृत्वे जोंनि महाराज प्रद्रिकिशोरनि लिडारशिपआव जों जतनो कप्लायनाय जोंनि आनारस मार्काखौ जों बुद्रिनाय आबनि बागै आं फायदे जतनो कयनाय जोंनि ताखु बुखुग्रक खा सोरांगै खाखौ फुरबाय जों जतनो थानसाखे जों बुद्रिलायनाय जों कप्लायनाय जों जयनाय जों बिरमान मामानि जों बैबाय थगेजागमानि बैबाय जों कमदक जागमानि जोंनो बान्देमानि आयागनि काटिना बागै फाय जों जतनो थानसाखे जों बुद्रिलायनाय जतनो हामबाय खुलुमबायखा